थाब थाब ओंखाम जाग्रोनोसै आरोना ओंखाम जानो फै एसे ओंखाम जाबा जाब मार्किं सोलिगासिनो ओंखाम जानोसै ओंखाम जानो जाबाय नांगौसै ना एसे ओंखाम जाबा जाब आखाया फासर'गौ ना ओंखामखौ जाला सोलिगासिनो हरख'नो हाया एकदम लागावगासिनो बायनाया ओमफ्राय लांगासिनोबो गारियाबो दंफैखायो ओइनो गंसेया ओंखाम जाग्रोनोसै आरोना ओंखाम जानो फैबाय गगा मोनदों 1 थारिखनिफ्राय गगा मोननाय हामनोबो रोङा जानुवारियानो गाज्रि एबार आंनि थाखाय जामौ जानांगौ ओंखाम जानो ना थाब थाबानो लोरिया